नै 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 नायदो लोगोफोर नै सा खाजि जाग्राफोर नै लाइन नै अबावथो नायगोमोखो ना उन्दुलांबायसो दां जाग्राफ्रा नै मोसागोनब्रा नै जोंना जोहोलावफ्रा नायना लादो ओइस बा नै बा बा जाग्राफ्रा नै खाजि जाग्राफ्रा नायनानै ला नै सोरबाबा खाजि जानोबा नै सोरबा खाजि जानो हायाखैबा लेंहरनो हागोन हावलाद नै रानग्राफ्राबो रानख'नो हालायखायाखैना आरोना नै बा खस्थ' मानसि तिम्रो माने नोंसोर कसारी हो मलाई तपाईँलाई कसरी मान्छे हो मलाई नेपाली छैन कसरी हो आयो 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 बहुत मानसि छ नै सोर बोरै अराव दं नै मिथिंबो दं सोरबाबा फिसा बामलायनानै दं हनै बहुत खस्थ' उफाय गैया हनै नालाय नों लाजिबा गगोन नोङो नों लाजिबा गगोन नोङो रायदों नालाय आंबो सेन्देलजों खोन्थालायदों नालाय भिडिअ लानानै खिन्थालायलाय दे एकदम ससियेल मिडियाआव ओंखारनो लाजिदों आरोना मा होनदों आरलाय नङाबा माथो लाय जाबाय दा नै नायदो नै होबावबायसो नै जोंना स्टाइल देखायबावबायसो दालाय हामबाय दा ओरै बेदर गैयिनि दावराव नै बेदरा मोनासै नै बेदर गैयालाय नै रागा जोंबाय एबारबालाय हा सोरबाबा बेदर मोनजादों सोरबाबा मोनजायाखै बेराद